Lembaga perang ni mencegah dan berusaha untuk mengkafin kebesar berbawa suai maju je pokoknya naik mohorlan sana berdamu gay info blog ko pada sana mencapai hanya men interesting kami sexta kalau menang baik serba pekerjaan monan sana ko please subscribe kami halang like comment share kami lang mencapai na alih bela muskur aksnya kita kondo tap talai dengan hai beriba macam sibile ini pray bila sini kadang senga satam subungar na eri dongo raja rani eri dongo ekdom leader Bapak Alfred. Hai, jumpa. Tuh, gebang habafaरि dङ. Tuh नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन बसाव जों मामा शेयार खालामलांनो हायो. Tuh जाबाय. ओइ ड्राइभारा जोंना. हेलौ. Driver जी थोड़ा अच्छे से चलाना. दे ओरैबादि मिडियामनि फोथा फोनना होखाबाय मिडियामनि पाउडार फोनना होखाबाय आं होबाय दाफबजोब्बाय बिजानावबो दाफबबाय आंबो दासो केमेरा अन खालामनानै पाउडार दख्लासे फुगारनो मोन्दों आरोना बेनो फोनलाबायना होनायमोन थ' जों ओंखारग्रोनोसै सिदा सिदि ओमफ्राय आदारावसो आरोना ओमफ्राय आं नोङा सोनाफ्राय आंना खालिसो आं जाथ'वा हा एग्जाम जोबनायनि मोदोमासो मिथिगोन एग्जाम जोबनायजों जाबजों खुनु खोथा गैया मिथिबाय इनिफ्राय आरो मास मोनसे दारायखांसै बुजिबाय सावमिन जायाथ' गोबाव जाबाय खिन्थु दाख्लै आबै फैनायावहाय जादोंना सिंग्रा कचुरि फास्ट फुडफोर जानाय जादोंना इनिफ्रायनो मोनजायाखै मोनजानायालाय ओमफ्राय हाफ सावमिन जायोलायनो जादो ओमफ्राय जा जबरदस्ति बेखौबो आंनि सानगोन बेबो आंनि नङा आरोना चिकेन पक'रा बिराद बियो बिनाया खिन्थु आं जाहोफेराखै आरोना खुनु बेला चिकेन पक'रा आं जाहोफेराखै ओमफ्राय दिनै जाथोंसै ओमफ्राय आरो मोनजाला आरोना मा नोंनाबो दाइट सुरु जासिगोन ओइ गेन्द्रा जानाय नंला दे जा बिदि जाबाय थाबाथ' गेन्द्रा जाखासिगोन सस नांगौ सस नैबे जादों एसेनो बे जादो बारा टाइम गैया खम जारलाहाय जा रोनावनाय ओमफ्राय बिफाया मिन्थिनांगौबा आंखौ देफ्लाखासिगोन आरोना जारला आं बिदि गल'ल' नोंखौ नेबाय थानोसै आरोना बिफाया जा गोदाव सोरावखा खनसे जानायालाय मा जादों गोबावजों खनसे जानायालाय मा जादों नांगौबा दा मोनायाव ओंखाम जानांला दा जानानै थांदो होनगासिनो दङ आरोना ओजों मानसिया कन्ट्रलावसो दंखायो आरो बिनि सायाव बिदि बोलो होबाय थाबाथ' मा जागोन आङो नाङा रावबो बोलो होनायखौ आं मानिया माने फास्ट फुडखौ दोनथ' नागिरदों नालाय साखावसो होनलायना जाबावदों आं फिसायाबो जेबो मोनजायाखै पक'रानि बेसनखौनो अखागासिनो दं आरोना जादों दे नांबागौ बा बेसनखौ बोखाना हरलाय बेसन बे सानि बेसनखौ बोखाना हर जागोनथोंसै आं नेबाय थानोसै आंना दाबो खालिसो नै जानो मामबार आंखौ बिदि मेग'ग' नेबाय थानो नाङा आया लुगैथि जाबाव सासेया जाजोब आगेब जायासै नै आं हासो जायालासिनो थाबोदों बेखौबोलाय बोरै रानथाब होफानो ओंखायनो दे जाथांसै होननानै जाहोबाय आं आरो गैला नोंबो नोंनाबो खम नङाथ' फर्दा बोलानानै होनाय नियमा जालायबायना जोङो सिटखौ बेयावनो मोनफैयो ओमफ्राय नालाय फर्दाखौ बोला एवनायखौ नाहरबाय थायो आमायखौ नाहरदों आमाया ओइलाय माबाखौ एवदों खोमा नांगौ मुवाफोरखौ एसे लाबाय थ' आरो मा नांबावगौ माबार लाखाथारदो आं बारे बिराद ओंखारनो बायो अ इयाव लादो दे इयाव सोंदो माबा व्हाइट टिप ब्लेक टिप नांगौलायनो गासिबाबो आंहा एकदम नोंनि बिसोरनो माबा बुज्राव खालामनानैबो बोरैबा जालायलाङोहाय जारलाथार ओमफ्राय लाबाय आं मोनसे 60 थाखा लाथारदों दे थाव गैलामोन जि सुग्रा निरमा गैलामोन थोरसि सुग्राबो गैलामोन ओमफ्राय माबाफोर बावबावबाय नामा बावनाय मोन्दों आं मा बावदों नाय पात्ता आरोना जारलासो फिसाला सावमिन जानायखौ नुनानै लबजोंनो आंबो नांगौ बुस्थुफोरखौ बावलांजोब्बायसो नामाथाय पात्ता गैला आरोना उदैफोरा थुलथुलाबासो बुस्थुफोरा गोसोआव फैयो ग्रोबनो जाबाय एबार थांनोसै ओमफ्राय हासिबखौ बोरै लानो बोरै मानो जाबाय नों लादो ना बाबा ओरैहाय
एलाय माथो दा सोरखौबा फुस्लिदलांबा मा जानांगौ जिंगालाला हुर हुर होनलायनाय ओरैनो बिदिनो लानोसै आं हाट बदमाइस जानायल' सफैनानै आइथिं आखाइ सुनानै एसे चेन्ज खालामनानै लाबाय जा गरमसो मोनबोबाय आरोना ओमफ्राय मा होनो बाजारनि चक्कर बिसिनि जानाय लोंनायनि चक्करावनो आंहा आंनि 7टा बाजियासो बारलांसै आरोना आंथ' दासान्दि 7टाबाथाय जानो सेस्था खालामो ओंखायनो 7टायासो बारग'लायनोसै जि रागा जोंबाय आं दाबो एसे बारहैलायसिगोनसो आरोना गुड मर्निं लोगोफोर सिदा सिदि ब्लग्सखौ अखानायै फुङावसो स्टार्ट खालामफिनबाय आरोना फिसालायाथ' दासान्दि स्कुला एसे थाब थांनांगौना फटाफट दोननानै फैबाय आङो साइकेला फाम गैया बेसरा उननिया आरोना ओंखायनो दोननानै फैबाय आङो आरो बुरलुंबुथुर दैमा दङना स्कुल सेराव नङाबाथ' थाबायनानैबो थांनो हायोमोन स्कुटिजों फटाफट दोननानै फैबाय जेरैबा मार्क्स फैदेरदों फिसाजोआ दाबो सिखाराखै आरोना 7:30 जालायबाय दाबो सिखाराखै ओमफ्राय आं एसे एक्सारसाइस खालामसै होननानै ड्रेसखौ एसे सोनानै लाबाय ओमफ्राय सिगां ब्लग्सआव आङो ड्रेस पार्टि देखायनायाव नुखाबाय उदैया मा रोखोमनि दङ दा आं एसे बाब्राबनानै लागोनसै दा फिसाजोआ सिखारबाय खेंखायलायगोन आरोना ओमफ्राय देहायाबो एसे थाब दुंखांथों होननानै नै ओमफ्राय मानसियाथ' लाखुमानो रोंखाया आरो देखायबावबायसो आरोना नायदो उदैया नोंथांमोना सोरबा आब'मोनाखै होनना एसे हामनाय नुदों आब' एसे हामनाय नुदों होनदोंना माखौ थगायनो सनाफोर आसि एसे हामनो होननानै आं खिन्थाखाबायना ओमफ्राय उदैखौ नायबाबो नोंथांमोनाबो सिनायखागोन लाइटआ मोनदोंहाय ओंखायनो एसे खोबस्रोहैदा आङो ओमफ्राय नायदो आरोना थेवबाबो बुहुत गेन्द्रि आरोना खमायदोंबाबो बुहुत गेन्द्रियैनो दंबावो आगोलाव आं 5 मासजों जखनदोंमोन दा 4 माससोआव फैबाय खोमा आरो इथि नालाय प्रेगनेन्सि समनिया एसे एसे बारायलाङोबा आंना एसे एसे खमायनाय आरोना ओमफ्य नै इदि जानांगौ मानसिया ओरै 1 2 3 साबधान इदि जानांगौमोन आरोना होमबाथाय नायदो आयौ आं बेबायदि सेबाव माला फैफिनगोनथाय ओमफ्राय एसे हां बोखोनानै लानानै एकदम हां थोनो थोनो जालायबाय आरोना सनाफोरथ' एथबां टेनसन आं लाला लासै लासैनो नाजालांनोसै जा हायो जा हाया आरो हायाबा हाया मालाबा द्रप थाथ'नोसैलाय आंनियालाय आरो माथो बबाव मडेलिंआव ओंखारलां होननानै आगोलाव बुंखादों आङो बिमा बुरै आस्थे आस्थे आंनि सुबिदा मथन खालामलांसै उन्दैफोरखौ लानानै जाखिनि सुबिदा मथन मोनो ओमफ्राय बोरैबा थाबा बोरैबा आराम एसे फाथ्लासिन नुयो ओमफ्राय बोरैबा थाबाथाय लरसिन मोनो आरोना होमब्लाबो बै समनि माने थोन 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 जानाया थोन थोन जायाखै नालाय ओंखायनो ओरै उदैनि एसे साइडनि एसे खंख्ला खंख्ला जायो आरोना बेवहायनो माने एसे जायो नै बेसेबांबा बुरजा मेजेमखौ गारबावनांगौ होमबाबो थाबाबो आं टेनसन जायाखै सनाफोर एसे गारनायनि एसे खमायनायखाय मोजां मोनदों आरोना A few moments later. एसे गेटा गेटि खालामनानै मेंहांबा बिदिनो टेन सिखारलायबाय नैबेनो जय जगार होलायबाय जानाय आदार जाबाय सुना फिथा सोरलायनाय दे सोरलायनाय दे फिथाखौ साइकेल फामुयैखौ लानानै एकदम फिथा लायदों आरो दा बिदिया दहायनो ओमफ्राय गावबो जालांबाय घुगुनि ओमफ्राय फिथा सुजि एवनो होन्दोंमोन आङो फिथा जानोलायनो थान्दाखाय एसे ओमफ्राय नैबेनिबो थाइसे दं आरोना जादो दे गाइखेराव सोमनानै गोबावजों खनसे जाबा जायो थाइसे गाहाम जानो नागिरदों गरमाव ओमफ्राय जानो नागिरा आरोना ओमफ्राय दिनै अखा एसे दोमैनायखाय गोथाव मोनदों खोमा ख्लेब ख्लेब जागासिनो दङ दे जादो मादे फिथा आं जाथ'थारला आरोना फुङावहाय जाया गावनि खाथियावसो थाबाय थानांगौनो बिमाया एसे आं एक्सारसाइस खालामदो होनबाय गैया आरोना मा होनना बुंबावनो बिदिनो नारा नाथासो आंना ओंखायनो बारा थाब इमप्रुभ जाया कन्टिनिउ मोजां मथन खालामनो मोनाबा आरो एक्सारसाइस खालामबा माइन्दखौबो बिराद फ्रेस नांगौलै माइन्दआ गरम जाबाथाय आरो गैला आरोना बेलेगाव लरायबाथाय जालासो आंना गावखौनो गाव ओरैबादि रागा जोंफ्रांबायना आङो फिसाफोरखौ मेला लानो थांनाया आङो ओरैबादि इम्परटेन्ट बुस्थुखौ बावबोदों दाउदैखौनो बावबोदों आरो दाउदै दैसेबो गैया ओरैबादि रागा जोंफ्रांबाय आङो दाउदै रुनो होननानै माबा मा होनो दै लाखाबाय आङो ओमफ्रायसो गोसोखांबाय आइया होननानै मैया माबा बावनाय मोनखादोंमोन आङो खिन्थु इम्परटेन्ट बेखौनो लायनो होननानै थांदोंमोन बेबो इम्परटेन्टमोन मानसिनि बावनाय दै गिलाससे दुंस्रो लोंनानै फटाफट लानानै फैनोसै आङो जेरावबो थाङा थांनाया दरमाया मोनायावसो लिंहरनायानो जाबाय बेखौनोल' लांफैखादों अके सिन्था गैथ'लालाय बोरा ओरै फै
गारिया हनै थ' सफैनाय लोगो लोगो रुबायबो ब्रेकफास्टखौ माबा थुमनानै लागानोसै मानो होनबा ब्रेकफास्ट टाइमा थांगासिनो दङ टाइमाव जानो नागिरदों आङो खिन्थु आंनि सानदे बावदियानि आखलनि जुनैनो आङो माने टाइमलि खालामनो हाया अबेखौबा आरो मिलायहैया रायजो राजाफोरखौ लानानैबो टाइमलि जानाया बिराद इम्परटेन्ट बेखौ होसोनो सानदों आङो मोनसे खिन्थु मा खालामदों आरोना आंनानो जाया नायदो ओमफ्राय मैया बावनानै जुनैनो माबायदि दाबो ओमफ्राय आङो न' बां सिबस्रांनाय खामानिफोरखौ मावाखै माने जाब्रा रोखोमनि गोलैसोनानै दङ दिनै एसे खामानिया लेट जालांसिगोन फटाफट मावनानै लानोसै ओमफ्राय आं बेजों लोगोसे ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना सोरबा सोरबा साननोसो हासिगौ माथो गेन्द्रियानो गेन्द्रिलाय बेखौनो देखायो नामा होननानै ओमफ्राय एसे इमप्रुभ मोननायखौनो मोननाय गेन्द्रिद्रि उदैखौबो जुदि आं शेयार खालामबा एसे आसि गावगासे खमायनायखौबो आं शेयार खालामो नोंथांमोनजों आं मिथिगौ आंखौ मोजां मोनग्राफ्रा मोजां मोनगोन आरोना दे होननानैहाय आंखौ बोलो होगोन आं मिथिगौ खमायनाय नङाबाबो गोसोजों नङा होमबा आरो सोरबा गाज्रि मोनग्राफ्रा मोनलांबानो जाबाय मारगुलिसै दा आङो ब्लगखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि जाला बुद्रु टाइपनि ब्लगखौनो फुरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच